जोंना मोनानि अमा फिसानो आदार होबाय नै मोनानि बाल्थिंखौबो खाथियाव दोनना होबायहाय नै बिमा मानैनि दं बेहाय नै जा मोजांल' जाखायोना जागासिनो बिमा मानैनि लोगोफोर नै दासो फैदों नै मासेया थाल मोनाखैमोन बियो जागासिनो जा मोजां जायो जायगायानो थोलायलायखाया गामला गुवारसो नांगौ बिसोरनो बिमा मानैनि बेहायलाय अबेयाव जायगा जानो बिसोरनालाय बेहाय गोथाव मोनासै बैहाय थांलायबाय हनै नै मासेया नै उदै बुंबायदां नै उदै बुंनायखायनो फैबाय उदैया गिदिरखासै बेना नै थांसै बियो उदै बुंबाय बेना नै बिथिंजाय मोनायावहाय हरसे थानायनि खोथा दं मोनायावथ' मोनजायाना दानो जाना लाखा नोंसोरो नङाबा दाहाय मोनजानाय नंखाया दाहाय मोनायावलाय उन्दुनांसिगौसो ना मोनजानाय नंला जाखादो अमा बेहाय जालाय बैहाय जालायल' जाखायो जा मोजां जायो नै जाजोब्बाय जाबाय थाथोंसै लोगोफोर अमाया आं दोनथ'नोसै अमानि आदार जानायखौनो देखायबाय नोंसोरनो